फ्रेन्ड्स गिबियावनो नोंथांमोनखौ बड'ट्रेक हेल्थ इउटुब चेनेलाव बयखौबो बरायना लानाय जाबाय। दा नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों कर'ना भेक्सिन थुखांनायनि उनावहाय माबायदि गावनि मबाइलजोंनो सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामना लानो हायो। भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो बेलखौ नायसननानै होलां जाहाथे गोदान टेकनिकेल भिडिअफोर आपल'ड होयोब्ला नोंथांनिसिम सौहैग्रोयो। फै बिदिब्ला भिडिअखौ आवगायलांनोसै। गिबियावनो जिखुनु ब्राउजिं एप्स खुलिना लाग्रोनोसै आङो। बेवहाय सार्च खालामनोसै gowin.gov.in बेनिफ्राय नैबेयाव थुना होदो रेजिस्टार साइन इनआव। भेक्सिन लानाय समाव जाय मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बे मबाइल नाम्बारखौ बेयाव होदो। बेनिफ्राय गेट अटिपि थुना होदो नैबेयाव। ओमफ्राय बेवहाय अटिपिखौ थुना होदो। बेनिफ्राय नैबेवहाय भेरिफाइ एज प्रसिडआव थुना होदो। बेनिफ्राय नैबे सार्टिफिकेट नुनायाव थुना होदो। ओमफ्राय नैबेयाव डाउनलड खालामदो। डाउनलड साक्सेस जाबाय। दा नायनोसै आङो। नैबे अपेन नुनायाव थुना होदो। बिनिफ्राय नोंथाङा जिखुनु कम्पिउटार दखानाव थांनानै प्रिन्ट खालामना लाबानो जाबाय।